everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो सामु ओंख्रि संगासिनो आरोना सबायजों सामु जानाय भिडिअखौनो लाबोनो सानलायबाय आरोना आङो। नै संगासिनो दङ। मोनसिगोन ना? मोनबायानो नामा? सबायजों सामु आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जाब्रां होबानो मोनसिगोननो। जाब्रां देगासिनो दङ। ओमफ्राय नै बिथिंजा अमाखौ रुनानै लाबाय आरोना एकदम बरियानो मोनजासे रुखाबाय। सावनानै जागोननो रुखाबाय आरोना। नायफै साखि नायनोसै आं दाना। आयौ गुदुंथार। Hamburger. Hamburger. Langkabai. Oke, bapak nama. Bapak जाखादो होनांला. ओमफ्राय नै लोगोफोर अमाखौ सावनो नागिरनाया एवबायसो आरोना लोगोफोर। आया माबा एवथ'वाखै। नै आं होबाय होनना सानदो। नै अमाखौ माने सावनायनि मडेलाव माने पिस पिस गोदानानै लाबोदोंमोन आरोना। ओमफ्राय दाना एवनानैसो जानोसैलायनो नै सावलानो रुखालायबायमोन मोनजासे। ओमफ्राय दाना नै आलुजों एवनो होबाय आरोना। जानोसै लोगोफोर नै आंहाथ' अमा बेदर जाया नालाय अमा बेदर जि गोथाव नुनाय एवनानै लाबाय इनो। सामुजों जानोसै आंहा सबाय सामु। ओमफ्राय थास' आथिं एवनाय एसे लाबाय। जालांजोबनांगौहाय गोबर गोथाव मोनजानो मोनजायो नोङो? मोनजादों। सामुखौसो होनदां। मोनजादों। अमा बेदरा? अमा बेदरा गोथाव जादों। अमा बेदरखौ जानो रोंनाय मा? माबायदि जादों? जादों। Rồi đây. Con phải đăng. Con phải đăng. Xong nay cái này ngon được rồi. Được bao nhiêu năm á? Tôi lúc mình làm nào? Mình khả năng là này. Phải cái làm bậy. Em trong chừng này nè. Đi rồi là sẽ ăn được. Vâng, với cá chéo là lít ra nhỉ? Tapi ya? Tapi ya? Tapi ya? Untuk benang kok. Nó thằng thằng ai bi? Mà tên nó với thằng con đồ này cậu. Ta là phải. Kung sila ng bike plate. Kung siyang joke được. Sang jauh pun. Siapa dong? Siapa? Không sống khỏe không có bên bên nào. Lúc thằng thế đi. Bữa nào nè. Ai kẹp sơ nè. Không chỉ là sao? Nè. Terus tidak nama betul lah.
नुनायावनो खामब्राम टेस्टि नुखादो बेदरखौ 나고 성 नाङा जाबाय 안건니가 आं साम'खौनो खुदैनो जाबायबा दहायनो भिडिअ लानांगौमोन आं साम' जाबाय थानायाव दहाय ओंखाम जायो जादोंना आङो 자, 이제 Saya doi खामब्र'ना थाबायना साम' ओंख्रि गुदुं साखिनाय होननानै खामब्र'ना थानानै हालुबाय दङ एकदमबारे Dạ không biết फार्स्टआव आथिङा गोथाव जादोंमोन जाखांबायहाय लोगोफोर ओमफ्राय दोनथ'लायनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन